खुलुमबाय दिनै 12 डिसेम्बर 2023 मंगलबार आसामनि चीफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांखौ कामाख्या करिडर प्रजेक्टनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसननो थाखाय इनभाइट खालामदों। लोगोसे नरेन्द्र मोदी बिथांखौ तिनसुकिया मेडिकेल कलेजनि गोदान प्रजेक्टआव बेखेवनो थाखाय इनभाइट खालामदों आरो शिवसागर मेडिकेल कलेजाव अन्थाइ खाम्फा गायसननो थाखायबो इनभाइट खालामदों। कर्नाटकानि कोडागुआव सानै बिसि फिसाय आरो बिसोरनि सासे 11 बोसोर बैसोनि फिसाजो गथ'खौ गंसे रिजर्टनि सिङाव थैना थानायाव बोखांनो हादों आरो बिसोरनिफ्राय गांसे सुइसाइड नोटबो बोखांनो हादों। नोटआव लिरना गालांनाय बायदिब्ला बिसोरहा गोबां रांनि जेंना दंमोन, बेनिखायनो बिसोरो गावसोरनि जिउखौ गावसोरनो फोजोबदों। थैनायफोरनि मुङा जाबाय विनोद 43 बोसोर बैसोनि, बिनि बिसि जुबि 37 बोसोर बैसोनि आरो बिसोरनि फिसाजो जहान। हाग्रा मयलारनि साख्रि होनायफोरा खैफोद दं। हाग्रा मयलारनि साख्रि होनायफोरा बिटिसिनि साख्रि होनायफोरा माखासेफोरा बेथन मोना होननानै प्रमद बर'आ बुंनायनि सायाव खाम्फा बरगयारिया खुगा बेखेवदों। बिपिएफआव इउपिपिएल दोलो आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय हाबनाया दानि नङा, जेब्लाबो जागासिनो दङ। दिनै खुंग्रिं एलेका आरो लाइमुथि, आस्राबारि आरो सारियालि, बेनिफ्राय सेलेखा बाजार बे ओनसोलनिफ्राय 150नि एसे बारा मानसिफ्रा बेसिकेलि इउपिपिएलनि भटार्समोन, बिसोरो बिपिएफआव जइन जादों। सार, मैयासो प्रमद बर' बिथाङा बुंदों जे माने थांनाय बिपिएफनि मानसिफोरा होनाय जे साख्रि, बै साख्रिफ्रा दाबो गभर्नमेन्ट जायाखै होननानै बुंबाय मैया। गभर्नमेन्ट जायाखैब्ला बेखौ गभर्नमेन्ट खालामनांगोन। होमबालाय बे प्रफेसारफोरनि साख्रिया जायाखै होनदां, मास्टारफोरनि साख्रिया जायाखै होनदां, पिडब्लिउडि बे डक्टरफोर नार्सफोरनि साख्रिया जायाखै होनदां। माखासे दङ। गेस्ट हाउसआव जेब्ला गोदान गोदान गेस्ट हाउस बानायबाय, बाहाय खामानि मावनो थाखाय जोङो माखासे सोदों आरो लासैनो जोङो बेफोरखौ रेगुलाराइज खालामनायनि बेबस्था जागोन होननानै जों खालामलांदों। जोंनि बिटिसि सेक्रेटारियेट आरो खाथियाव जि ग्रिनफिल्ड बानायनाय जादों, बे हा बिगुमाफोरनो जोंहा मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन, एटलिस्ट न'खराव सोरबा सासेब्लाबो साख्रि मोननांगोन। आरो बे हिसाबै जोङो सोनानै होदोंमोन। बिसोरनि साख्रिया जानांगौ पर्यायावनो बिसिनि गभर्नमेन्ट फैदों इउपिपिएलनि। दा बेफोरखौबो बिथांमोना नेग्लेक्ट खालामना होदों, बिराद सेक्रिफाइस खालामदों, जायनि थाखाय बिटिसि सेक्रेटारियेटखौ जोङो बिथांमोननि हायावनो जों लुनांदों। दिनै बिथांमोनहा इउपिपिएलनि नेताफ्रा प्राइम मिनिस्टार फैब्लाबो हम मिनिस्टार फैब्ला बे फिल्डआव मिटिं खालाया होमबा, बेयावनो हेलिपेड बानायाखै होमबा, बिथांमोननि साख्रिखौ मानो दाबो बानायनानै होयाखै? आरो मैयासो प्रमद बर' बिथाङा बुंबावदों दि माने थांनाय 17 बोसोराव बिपिएफ फाब मावलांनायखौ इउपिपिएलआ माने सुस्रांगासिनो दं होननानै बुङो। बे 17 बोसोरनि इउपिपिएलफ्रा बिथांमोनखौ 17 बोसोर होननानै बुङो जों दा। 17 बोसोर बिपिएफआलायनो 17 बोसोर जेबो मावाखै। जोंलाय माब्ला 17 बोसोर सालिया? 2005निफ्राय इलेक्सन जायाखै होमबा? आगोलनाथ' सायला गामसे। दा जों मावदों मावाखै, रायजो राजायाथ' प्रमान होगोन। दा गावसोरो मा मावखो? जों जेबो मावाखै। हमनानै ला जों जेबो मावाखै, बिथांमोनहा मा मावखो? मोनसे मोजां खामानि जानाय बिथांमोनहा खोन्थानाय, जेबोथ' खोन्थानो हायाखै। नोङो डिपार्टमेन्ट 40टा डिपार्टमेन्टखौ लांजाबायनो, बेखौथ' जों मिथिबायना। 3 बोसोर जाबाय सासेबो साख्रि होनो हायाखैनो, बेखौथ' रायजो राजाबो बयबो मिथिजोबाखै होनबा, नंगौना नङा? बिटिसिआव रेभिनिउ कालेक्सन खालामनो हालानो, फरेस्टनि हानि मा होनो क्रासारनि अन्थाइनि बालानि दंफांनि फैसाखौ गासिबो आसाम गभर्नमेन्टआसो लांजोब्बायनो, बेखौलाय जों खोनायाखै होनबा? दा आरो बिटिसिआव जेसेबां साख्रियालफोर दङ, बेनि बेथनखौ बिटिसिआनो बेथनखौ होयो। बे खमथाया बिटिसिजों दं। रिसेन्टलि 1 सप्ताहबो जायाखै, दा मोनसे नटिफिकेसन फैदों। बे नटिफिकेसनखौ जुदि भुलक्रमे प्रमद बर'आ मानिनानै लाबायब्ला, अब्ला बिटिसिनि साख्रियालफोरनि बेथन होनो हानाय खमथायाबो हयथ' जोबनो हासिगौ। सार, मोनसे खोथा, बिपिएफ दोलोआवहाय बिपिएफ दोलोनि मानसिफ्रा माने गथ' गोरलैफोरखौहाय बिपिएफआव जइन जाहोगासिनो दं होननानै बेसेबां सैथो? बाथौ खेराइ रेजर्टआव लांनानै जोबोद मोजां। बिथांमोना जुदि बुंदोंब्ला गावसिनि भटार्सफोर, गावसिनि नेताफ्रा जोंनाव जइन जाफैनाया होमबालाय गथ' गोरलैफोरसो। इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टसफोर, कलेजनि स्टुडेन्टसफ्रा जोंनाव जइन जाफैनाया होमबा गथ' गोरलैफोरसो। मोजां, बेनि रिजाल्टखौ इलेक्सनाव नुगोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन।
बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।